सान्थिमान UPPL गोजोनमान UPPL सान्थिमान प्रमोद बर'न. I am very happy to express that we, the permanent dweller of Rauta College colony, today in this evening, we are very happy to join in UPPL political party. The reason is that the party is doing something better than other political group. Hence, we all the people of this area glad to come here to express that we like UPPL and its work. And from our heart, we are trying to confirm that we, the people of this area, will make the candidate whose name is Ruzugra Musahari. He must win, and he will win, because we are going to push him up. We are going to help him up, and we will be there with him, left and right. We will be with him for the developmental works, and we appeal to the people and our villagers so that they may give the vote to Ruzugra Musahari and win the race. And on that day, we will see the result. We will see the result that he is the winner. Not only he, the party himself. The party itself will win. And not only the party, BTC will win that day. We will see the winner that day. So, बेयाव आं गोजोननायजों दिनै ओंखारबोदों. मानोना जोङो नुदों बे बिटिआर एरियायाव मोनसे पार्टीखौ मोजां मावनायखौ नुदों. बेनो जाहैबाय UPPL दोलोनि प्रमोद बर'नि आवगायनायाव जोङो जोंनि बिटिआरखौ आवगायनायखौ नुहुरदों. जियानो दाजाथों, जि जौगानायखौ, जि मोजां खामानिखौ मावदों बिथाङा, बेखौ नुनानै जों गुबुन गुबुन दोलोआव थानाय मानसिफोराबो दिनै बिथांनि दोलोआव फैनानै जोंनि आखाइखौ, जोंनि हेफाजाबखौ होनो थाखाय जों ओंखारबोदों. मानो होनोब्ला जौगानाया UPPL आवसो दं. रायजोफोरखौ आं बेखौनो बुंनो नागिरो आरो बुंनो लुबैयो जे UPPL आव फैनानै नोंथांमोना लैहोर फैनानै बे 22 तारिख दिनाव गावनि मैल्यबान भटखौ होनानै जाहाथे UPPL खौ ट्रेक्टरखौ गोजौआव लाबोनानै बेखौ जिथि होनांगौ एबा देरहासार जाहोनांगौ, बेखौनो आङो दिनै गासैनि सेराव मिजिंथिबाय. आरो जों दिनैनिफ्राय UPPL दोलोखौ हेफाजाब होनानै बेखौ गोजौआव लाबोनो थाखाय जों थाग थियारि जाबाय. गोजोन्थों. दिनै जोंथ' बुंदोंमोन 20-25 जन, नाथाय बिनिख्रुइ बांसिन मानसिफ्रा फैबाय. बिनिख्रुइ बांसिन मानसिफोर 30-35 जना दिनै आंजों लोगोसे जइन जाबाय बेयाव. आरो दंबावो लोगोफोर, आरो बुंनाय दंखायो जे नोंथाङा जेराव थांगोन जोंबो बेयावनो थांगोन, बिदि बुंनाय दंखायो लोगोफोर. BJPनि आरो खायसे BJPनि दोलोनि मानसिफ्रा BPF आव थांबाय. बिथांमोनाबो आरो बुंबावदोंसो आंखौ जे UPPL आवनो नोंथांजों फैफागोन होननानै बुंबावदों. आंथ' नुहुरनानै UPPL आव फैनानै आंथ' नुनाय बायदियै जिथु जौगानायनि खामानि लाबोदों, एस्पेसियेलि एडुकेसन डिपार्टमेन्टआव प्रमोद सारा ओरैबायदि मोजां खामानिखौ लाबोदों, बेफोरखौ नुनानै आंनि गोसोआ जोबोद गोजोनदों. बेजों लोगोसे गामियारि थागिबि महिलाफोरखौ, फरायसाफोरखौ जौगानाय लाबोदों, गासै बिथिङाव जौगानाय लाबोदों. बेफोरखौ नुनानै आंबो ओंखारबोदों जाहाथे आंबो बेयाव बाहागो लानानै आगानसे आवगायबावनो हानाय बायदि, आं दिन्थिलांनो हानाय बायदि आंबो आवगायबोदों.